गिबियावनो जोङो दिनै गासिबो मिडिया पार्सनफोरखौ बरायनानै लानाय जाबाय आरो बर' रायजो राजा गासिखौबो जोङो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय जाबाय। दा जों दिनै मोनसे सिरियास माने हानि जेंनाखौ लानानै बे प्रेस मिटखौ खालामनाय जादों। हानि जेंनायानो जाहैबाय जे बावैसो सिगांनिफ्रायनो जोंनि बिटिसिनि सरकारा फोसावबाय थादों जे बै मालगाव खाथियाव एपिडिसिएलनि इन्डास्ट्रि गायसननो थाखाय हा हगारगोन गासै 900 बिगा हा बे बाथ्राया अलरेडि फोसावबाय थानाय जाबाय। दा एपिडिसिएलनो बेयाव हा हगारगोन बाथ्राखौ लानानै जोङो गोबां सावरायबाय आरो जों बे मालगाव जायगायावबो जों थांनाय जाबाय, रायजो राजाफोर रायलायनाय जाबाय आरो हाखौ जों नायनाय जाबाय। दा मालगाव जायगायाव जि हाखौ होनो नागिरदों एपिडिसिएलनो बे हाया खिन्थु ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हा, बियो ट्राइबेल ब्लकनि आन्दाराव गोलैयो। आं नैबे लेखाखौ खोन्थानोसै। नैबे लेन्ड एडमिनिस्ट्रेसन इन प्रटेक्टेड ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बे लेखा बे दा बेयावनो रोखा रोखा दङ नैबे नै बे बालाघाट नायगाव ट्राइबेल ब्लक बेयो 5 जुलाइ 1984 बे नटिफाइ जानाय बेयो 5 जुलाइ 1984 नटिफाइ जानाय बालागाव नायगाव ट्राइबेल ब्लक। दा बे ट्राइबेल ब्लकनि आन्दाराव बे एपिडिसिएलखौ गायसननो नागिरदों। दा अदेबानि जोङो दासिमबो नटिफिकेसनखौ मोननाय जायाखै। दा बिथांमोना अलरेडि एनाउन्स खालामबाय आरो बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारिया बिथाङा बुंबाय थादों जे बे एपिडिसिएलनो हा हगारनायखौ आगोलनि सरकार प्रमद बर'आनो बेखौ फोसावलांखादों, बेनो बेखौ माने सेलेक्ट खालामना गालांखादों बे बाथ्राखौ बुंदों। दा जिहेथु हाया ट्राइबेल बेल्ट ब्लकनि आन्दाराव गोलैयो, ट्राइबेल ब्लकनि आन्दाराव गोलैयो, बेनिखायनो जोंनि बुंनांगौआ बेनो जे प्रमद बर'आ बे हायाव एपिडिसिएलनो जायगा होदोंब्लाबो बे भुल खालामदोंब्ला जोङो दिनै बेखौ रेक्टिफाइ खालामनांगौ दायथ'आ जोंनि। दानि बिटिसि सरकारा मानगोनां हाग्रामा महिलारिया बे प्रमद बर'आ होलांदों होननानै जों बे भुलखौनो मावनाया उसित नङा। दा बेखौ रिभिउ खालामनांगौ, दा बेखौ फोसाबनांगौ। मानोना नों ट्राइबेल बेल्ट ब्लकआव नों 1 इन्सि हा मालायनो हा हगारनो हाया, बाथ्रा बे। ओमफ्राय लोगोसे जोङो माने बुंनांगौ बाथ्रा मा जे एपिडिसिएलनो हा हगारदोंब्ला बेजों जुदि जोंहा लाब जागोन बादि मोनदोंब्ला बिटिसिआ रायजो राजाफ्रा दा बेखौ ट्राइबेल बेल्ट ब्लक जायगायाव हगाराब्लानो दस्रा जायगायाव बानायहैयो, जोंहा बेखौ जेबो बुंनांगौ गैया, जोंहा आपत्ति गैया, दस्रा जायगायाव बानायहैयो। खिन्थु ट्राइबेल बेल्ट ब्लकआव नङा, जों बेखौ स्ट्रंलि जों बादा होयो, होबथायो आरो बेखौ जानो होनाय नङा आरो आयेनानो थोनखाया, आयेनानो थोनखाया। आरो बेजों लोगोसे जोंना मानगोनां हाग्रामा महिलारिया एनाउन्स खालामबावदों जे बे एपिडिसिएल जेराव गायसनगोन, जेराव एपिडिसिएलनो हा होगोन, बे जायगायाव गासै माने 93 माने नन प्रटेक्टेड क्लास अफ पिपल बिसोरनो माने हा होनाय जागोन, बिसोर एफेक्टेड जागोन ओरै होनदों आरोखि। एपिडिसिएलनो हा हगारनाय लोगो लोगो 93 माने नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिया, बिसेसकरि मुस्लिम सम्प्रदायनि मानसिया एफेक्टेड जागोन आरो बिसोरखौ माने शिफ्ट खालामनाय जागोन होनदों आरोखि। जावले जावले बुंबाय एभिक्सन खालामा, शिफ्ट खालामनाय जागोन ओरै होनदों। दा शिफ्ट खालामनाय जायगाखौ जों नायबाय। दा शिफ्ट खालामगोन जायगाया जाबाय बे मालगावनिनो ग्रेजिं फिल्ड। मालगावआ बे ग्रेजिं फिल्डखौ गोदो बाहायबोदोंमोन, मोसौ मोसा खानाय, गेलेनाय बायदिसिना माबायाव पारपासाव रायजो राजा बाहायबोदोंमोन। बे मालगाव ग्रेजिं फिल्डआवनो दोनहैनायनि बाथ्राखौ बिटिसिआ सावरायदों। दा जोंनि बाथ्राया मा जादों, जि जायगायाव एपिडिसिएलनो हा हगारदों बे जायगायाव बिसोरो थानो मोनखायामोन, बिसोरो इलिगेलखा। जिथु हाया ट्राइबेल बेल्ट ब्लकनि, बिसोरखौ बे जायगानिफ्राय दस्रायाव आगोलाव होखारनांखागौमोन, दस्रायाव दोनखानांगौमोन। बिसोरखौ एभिक्सन खालामबा होखारहर, बिसोरखौ जायगायाव दोनखानो नाङामोन। खिन्थु बिसोरखौ होखारनाय जायाखिसै। दा दिनै एपिडिसिएलआ फैबाय जेब्ला बिसोर एफेक्ट जानोसै। खिन्थु बिनि थाखाय बिसोरखौ जे हा होफिननांगौ बेथ' माने आयेनावथ' बेखौ एलाउ खालामा, आयेना बेखौ पारमिसिबल नङा बेनि थाखाय। आरो बेखौ आरो ट्राइबेल बेल्ट ब्लक जायगायाव आरोबाव माने मालगावनि ग्रेजिं फिल्डआव दोनहैनाय बेबो आरो इलिगेलबाव, बे खुनु दिन जाया।
आरो ओरैनो माबा बुंखादों सुप्रिम कर्टनि अर्डारावबो दंखायो जोङो सुप्रिम कर्टनि अर्डार लेखाखौ जों दिहुनना लादों नैबे सुप्रिम कर्टनि जाजमेन्ट बे सुप्रिम कर्टनि जाजमेन्ट बे जाजमेन्टआव अर्डाराव होखादों जे खुनु ग्रेजिं फिल्डआव खुनु इलिगेल इनक्ल'जारफोरखौ दोननो मोना बेखौ माने इभिक्सन खालामनांगौ बे बाथ्राखौ एखेबारे सुप्रिम कर्टआ अर्डाराव रोखा रोखा होखादों दा बेफोर ग्राउन्डखौ नायनानै सुप्रिम कर्टनि अर्डारखौ भायलेट खालामनानै नों बे जायगायाव नोङो गुबुन थानो मोनै मानसिखौ दोननो हाया आरो बे ट्राइबेल माने ब्लक जायगायाव आरो बिनि बादैबो मोनसे खोथा नैबे माबा दंबायो हाइकर्टनि अर्डार दंबायो कर्टनि अर्डार बे अनारेबल गुवाहाटि हाइकर्टआबो अर्डार होदों जोंनो बेयाव बुंदों जे माने इसिबां ट्राइबेल बेल्टआव माने इलिगेल भाबै एनक्ल'ज खालामनानै दं बिसोरखौ होखारजोबनांगौ बिदि होननानै गासिबो आसामनि जेसेबां डिसि दं बिसोरखौ माने बिथोन हरदों आरो लोगोसे आसामनि जायनाखि प्रिन्सिपाल सेक्रेटारि चिफ सेक्रेटारि आरो बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिसोरखौ रेसपन्सिबोल खालामनानै बुंदों जे जाहाथे माने खुनु ट्राइबेल बेल्टआव जाहाथे एनक्ल'जमेन्ट जाया बिसोरखौ इभिक्सन खालामो बिनि अर्डार मोनसे दङ दा बेफोर खुला मोनसे रोखा रोखा जोंनाव आयेननि सापर्टिं डकुमेन्ट जोंनाव दंखायो ओमफ्राय नैबे माबानि जाबाय नैबे लेन्ड पलिसि 2019नि आसाम गभर्नमेन्टनि लेन्ड पलिसि बे आसाम गभर्नमेन्टनि लेन्ड पलिसि 2019आव बेयावबो रोखा रोखा होदों जे ग्रेजिं फिल्डआव सोरबा जुदि इलिगेल भाबै हा लानाय दंब्ला आवग्रिनाय दंब्ला बिसोरखौ डिसिआ बे एनक्ल'जमेन्टखौ रिमुभ खालामनांगौ होननाय बेयाव लिरनाय दं आरोखि दा अब्ला बिदि अर्डार थासेयावबो जोंनिया बिटिसि सरकारा बे मालगावनि ग्रेजिं फिल्डआव आरो बेबो ट्राइबेल बेल्ट ब्लकनि सिङाव बोरै दोनहैनो हायो बे गिदिर कुइसन बे आरो बेखौ दोनहैनो हाया आयेना बेखौ पारमिट खालामा दा गथे बे इलिगेल खामानिखौ सरकारा मावनो नाङा आरो बेखौ जुदि मावोब्ला आरो बेनो रायजो राजानि गेजेराव मोनसे खुद्रिनाय लाबोगोन रायजो राजानाव बोराबनाय लाबोगोन आरो बे बोराबनाय खुद्रिनायानो बे दानि सरकारखौ जेराव जों बयबो रायजो राजाफोरा सापर्ट खालामदों बे बिटिसि सरकार हाग्रामानि सरकारखौ बयबो गाज्रि मोननाय स्टार्ट जागोन गाज्रि मोनगोन आरो हयथ' बे खारननि थाखायनो हयथ' नेक्स्ट इलेक्सनाव फैब्ला हयथ' माने गोब्राब माने थासारिया फैगोन जों माने साननो हायो दा जों बेफोर गासैबो डकुमेन्टसखौ लानानै जों अलरेडि जोङो पेपार स्टेटमेन्ट होबाय गोबां पेपारावबो ओंखारलांबाय आसामनि गोबां मेडियाफोर इंलिस माने माबानि पेपार एसामिस पेपार बेफोराव ओंखारलांजोब्बाय आरो बिनि बादैबो जों दाखालि नै माबाखालि 8 जुलाइ खालि जों बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनाव जों फैबाय बेनाव हाबनानै जों एडिसनेल प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ जों लोगो हमदों आरो लोगोसे लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि सेक्रेटारि उइलबार्न दैमारि बिथांखौ जों लोगो हमदों दा बिथांमोननि लोगो हमनाय जों सहि गासिबो रिसिप्ट कपिखौ जों लानानै फैजोबदों ओमफ्राय डिसिनियाव थांनानै जों डिसिनिफ्रायबो जों होनानै रिसिप्ट कपि जों लानानै फैदों ओमफ्राय लोगोसे बिटिसिनि इएमखौ जों लोगो मोन्दों लोमस्राव दैमारि बिथांखौबो जों लोगो मोनदों गासिबो डिटेल्स प्रब्लेमखौ जों बुंदों दा अफिसारफ्रा बयबो बुंदों जे बिदिथ' दोननो हाया बेथ' बेल्ट ब्लक जायगायाव बिदि खालामनो हाया इलिगेल जागोन आरो जों बुंखादों नोंथांमोना गाइड खालाम जुदि माने पलिटिकेल मेनफ्रा जुदि भुल खालामबायब्ला दा नोंसोरो अफिसारा गाइड खालामनांगौ दायथ' दं नोंसोर गाइड खालाम नोंसोरो 1 इन्सि हा नोंसोरो बे ट्राइबेल बेल्टनि हाखौ नों एपिडिसिएलाव होनो हाया आरो बे 1 इन्सि हा नोंसोर बे रिभेलेसननि थाखाय नोंसोरो हा हगारनो हाया जों बे बाथ्राखौ जों खुलायैनो जों बुंबोदों बेनिखायनो जों दिनैबो जों खावलायगोन जे बिटिसि सरकारा जाहाथे थाबैनो बे डिसिसनखौ रिभिउ खालामो बेखौ खावलायो ओमफ्राय लोगोसे जों दाखालि जे बिटिसिनिफ्राय एनाउन्स खालामनाय जों मोन्दों जे जायफ्रा माने एपिडिसिएलनि थाखाय एफेक्ट जाबाय दा बे एफेक्ट जानाय मानसिफोरनो फेमिलिफोरनो 2.5 लाख खरि होगोन बे बाथ्राखौ बुंनाय जादों दा जों खोनानानै खोब गोसोआव माने गाज्रि मोन्दों दुखु मोन्दों दा जायफ्रानोखि खुनु माबा गैया बिस्रा थानायनि राइट्स गैया दा बिसोरबायदि मानसिखौ साना हौवा जों 2.5 लाख होनो नागिरनाय बेफोर रायजो राजानि गोसोखौ आघात होयो दुखु खालामो दा बेफोरखौ जोङो साननाया मोजां रायजोफोरनि माबाफोरखौ जोङो बुजिनो सेस्था खालामनाया मोजां दा दिनै बेबायदि समाव आंनि माने बुंनांगौ बाथ्राया बेनो एफा क्रुसियेल बे सिद्धान्तखौ गिलुबालु सिद्धान्त बे नों ट्राइबेल माने बेल्ट ब्लकखौ सिफायनानै बेयाव एपिडिसिएलनो हा हगारनाय बेनिफ्राय देरसिन नों सिद्धान्त जानो हाया बे डेस्ट्राक्टिभ सिद्धान्त बे
ओमफ्राय बेजों लोगोसे ट्राइबेल बेल्ट माने ब्लकनि सिङावनो नोङो सोरबा माने गुबुन हारि मानसिखौ नोङो रिभिल खालामनाय बेफोर देरसिन नों माने गाज्रि एग्जाम्पल जानो हाया दा दिनै बेफोर डिसिसनखौ दिनै बिपि पार्टिया जयै सावरायना सावराया नाथाय दिनै कुइसन जायो आरोखि ज' सावरायना सावराया पार्टियावलाय पार्टि लेभेलाव बेखौ सावराया दा सावरायबाथ' ज' सावरायलायनानै बेखौ जों माबालायनो हायो रिभिउ खालामनो हायो दा बिदि जानो नाङा दा बिदि जायाब्लानो जोंना दाना बि टि सि सिफनि मानव गिदिर हाग्रामाव मोजाङै गाव हारसिं डिसिसन लायो नामा दा बेनो हारसिं लायोबाथ' बे बिराद भुल जागोन बियो बिदि जानो मोना दा गथिखे बेफोरखौ पार्टि लेभेलाव मोजाङै डिसिसन जानांगौ पार्टि लेभेलाव सावरायनांगौ आरो पार्टि लेभेलाव सावरायनानै बेफोरखौ माने डिसिसनखौ लानांगौ दा जों बेखौ खावलायहरो दा जों दिनै माखासे बि टि सिनि जायनाखि स्टेटमेन्टफोर दा जों बेखौ नुब्ला नायब्ला जों नुयो एसे बि टि सिआव एसे डिसिप्लिना एसे माने ब्रेक जानाय जों नुयो आरोखि डिसिप्लिनखौ एसे बायनाय बायदि जों नुयो आरोखि दाखालि मोनसे स्टेटमेन्ट होबाय इउथनि सासे रेसपन्सिबोल मानसि बे बुंबाय जे टेटनि माने इसिबां माने एग्जाम होनाय पास जानाय साख्रिखौ बिसोर थाबैनो खैदिननि गेजेराव होजोबसिगोन ओरैनो बुंबाय आरोखि दा रायजोफ्रा खुसि बयबो होनबाथ' मोजाङानो दा बिनि उनाव सप्ता खनसे उनाव आरो जोंना माने बि टि सिनि मानगोनां EM रबिराम नार्जारिया होनबाय ना टेटनि जायनाखि माने टेट एग्जामाव पास जानाय बिसोरनो जों दानो साख्रि होनो हाया होनना बुंबाय दाना बे हाइकर्टनि माने माबा दं डाइरेक्सन दं केस दं हाइकर्ट केस दं सुप्रिम कर्ट केस दं ओरै होनबाय आरोखि दा बे रोखोम जुदि माने माबा दङब्ला अब्ला जोंनालाय बोरैथो माने सासे इउथनि लिडारा बेखौ रिन्जुनाय बर' होदों आरोखि दा इउथनि लिडारा मारै बिदि बुंनो हाखो बेथ' डिसिप्लिन गैयि जायाखै होनबा बे हो प्रपारलि हो मोजाङै रायज्लायनानै हो बि टि सिनि माने गभर्नमेन्टआ मा पलिसि लादों मा पलिसि लायाखै बेखौ बि टि सि गभर्नमेन्टनि स्पक्समेन थायो बिसोर बुंनांगौ बि टि सिनि माने इडुकेसन डिपार्टमेन्टआ मा जादों मा जायाखै बेखौ इडुकेसन डिपार्टमेन्टआ होनांगौ दा खिन्थु बेखौ होआब्लानो नों जुदि सोरबा सासे माने माबाया आनअथराइजलि जुदि होयोब्ला जुदि बे फेक्ट अरियेन्टेड जुदि जायाखैब्ला बे अब्ला बेथ' बदनाम जागोन ना दा नै रबिरामा मोनसे खोथा बुंबाय दा नै इउथनि लिडारा मोनसे खोथा बुंबाय दा गथिखे बे बिदि जायोब्ला गाज्रि मोनसे समाल'सन जायो गाज्रि जायो बेनिखायनो बेखौ मोजाङैनो गावसोरनि गेजेराव माने पार्टिनि सिनियर लिडार जेराव दङ बे पार्टियावबो मोजां सिनियर लिडार दंना दा बिसोरबो रायज्लायदों बिसोर रायज्लायनानै डिसिसनखौ होगोन बिसोरो प्रेस ब्रिफिंखौ होगोन खिन्थु जानला मोनला होलाबायनानै जुदि रायजो राजा केअस जुदि जायोब्ला दाथ' गाज्रि मोनलाय फैगोन जिउआवनो साख्रि होनाया बोरो होनलायनाय जायोब्ला दा बेथ' कुइसन जागोन ना माबोरै साख्रि होनायालाय बे फैगोन दा गथिखे बेफोर डिसिप्लिनखौ मेनटेन खालामलायनाया मोजां आरो जों बेखौनो दिनै आरोबाव जावले जों खावलायबावो जे बे मालगावनि हाया जिहेथु माने खोब माने सेन्सिटिभ हा बियो आरो जों बेखौ खुनुदिन जों जिबनाव माने थैजासे रायजाखोमानाय थैनायनि उनाव रायजालायनाय जुग मोनसे रेकर्ड जों बिदि गाज्रि रेकर्ड खालामनो नाङा आरोखि रायखोमा जागोन बेनि थाखाय जुग बिजनियाव बिष्णुराम बेदि जेराव माने हा होलांदों ट्राइबेल बेल्ट बेखौ रिजार्भ खालामनाय बेसेबांबा गुवार हा रिफिउजिबो होलांदों दिनै बेखौ बर' फिसाफ्रा रायो ट्राइबेलफ्रा रायो बेनो जोलै हांगारा बे बिष्णुराम मेधियानो बिदि बुंदों आरोखि दा गथिखे बिष्णुपुर कलेजनि बे जायगा दिनै बिराद गिदिर रेकर्ड बे बर' हारिजों रायजानाय सोंखार जानाय दा बेबायदि सेम रेकर्डआ जाहाथे जोंनाव जाया आरोखि मालगावआव बिदि हायोब्ला बिदि रेकर्ड जाबावगोन रायजागोन बुंजागोन ओइ बि टि सि सरकार उमुखनि समाव बि टि सि सरकारा हा होलांबाय सोंखारि जागोन बेबायदि सोंखारि जानायखौ जाहाथे खामानिखौ मावा दा दिनै जोंनाव ओरैनो बिखा खामथावथाव जालांजोब्बाय दिनै जोंनि हाखौ जों प्रटेक्ट खालामनो हायाखिसै गोबां जायगायाव दिनै थाखिमारि गामिया बर' गामि दरसे गामि बिसोर गारनानै फैजोब्बाय गैलिया